जोंहा बन्द जाबाय जोंहा लामा गैया जोंहा राहा गैया होननानै जोङो साननो हागौ दिनै जोंहा निजे जिबनाव जोंहा माबा मोनसे दुखु जानानै जोंनि गोसोफ्रा बायफ्लेलांदों जानो हागौ जोंहा न'फोराव बेबायदि हमायसा जानानै जोंनि दरजाखौ बन्द लामा गैयि बायदि जोङो मोनदों जानांगौ दिनै नाथाय दिनै जोंनो इसोरनि बाथ्राया जोंनो गोसोखांहोदों हि इज वे मेकार जुदि दरजाया बन्दब्ला बिनि दरजाखौ जोङो जोङो खालामोब्ला इसोरा खेवना होयोनो दिनै जोङो जेसेबांनो जोङो दुखुआव जोङो थाया मानो जोंनि गोसोफ्रा बायफ्लेया मानो गावनि निजा जिबनाव जोंहा हमायसा फैया मानो न'खराव जोंहा हमायसा फैया मानो जोङो बे इसोरा जोङो लामा दिन्थिग्राखाय आरोबाव लोगोसे लामा दिन्थिग्राल' नङा बियो मिरेकल वर्कारनो सोमोनांथावना बे खामानि मावनो हायोनो जोङो देहा लानानै जोङो दुरबल जादोंब्ला लोमजादोंब्ला गोसो लानानै मेन्टेलि जुदि जोङो मेंदोंब्ला आरो लोमजानाय मोनदोंब्ला बे इसोरा हसायैनो बियो जोंनि गोसोफोरखौ हिल खालामगोन हसायैनो जोंनि दुखुफोरखौ जोंनिफ्राय गोजान बियो खालामगोन बेनिखायनो जों बयबो जोङो गावखौनो जोङो गथायै इसोरनियाव आरजनि गेजेरजों आरो आरजनि गेजेरजों जोङो जोंनि दुखुफोरखौ जोङो बुख्रुनानै जोङो इसोरनो खोन्थानि जोङो गाबनानै जोंनि दुखुफोरखौ जोङो इसोरनो जोङो खोन्थानि जोंहा मा जादों जोंनि गोसोनि सानायफोरखौ बे इसोराल'सो जोंनो लामा दिन्थिना होग्रा आरो मोनथिग्रा दिनै जोङो सोरनियावबा थांनानै जोंनि गोसोनि दुखु बे सानायखौ खोन्थानानै जोङो राहा मोननो जोङो सेस्था खालामदोंब्ला नाजादोंब्ला जोंहा जाफुङाबो जानो हागौ नाथाय बे इसोरा जोंखौ दाग्राखाय बेयो हसायैनो बियो लामाबो दिन्थिगोन जोंनि गोसोनि दुखु सानाय गासैखौबो बियो गोजान खालामगोन जों बयबो बे समाव जोङो आरज खालामनो shall we all pray together and shall we share all our problems to the Lord shall we all pray Onsugra boleh berkata Isra apa zonengko hazase hambai dengan apa besumaya wasaina apa dengan Tuhan wasaina apa dengan onko Isra apa wasaina apa dengan onaya zutne gaya apa Isra hambai dengan apa dengan siapa lama dintina harga you are the way maker you are the miracle worker oh Lord Father Lord we thank you oh Lord for everything in our life that you have done oh Lord Father Lord